बे भिडिअ'आ जेनेरेल मेथामेटिक्स सलुशन अफ Hslc 2019 पार्ट 3 बेयाव बे भिडिअ'खौ इंलिश आरो बड' मोन्नैबो मिडियामनि स्टुडेन्टफोरा नायनो हागोन मानो होनोब्ला आं इंलिश आरो मोन्नैबो मिडियामावनो आङो बुजायगोन आरो सल्भ खालामनानै दिन्थिगोन। कुइसन नाम्बार 9, कुइसन नाम्बार 10, कुइसन नाम्बार 11 आरो कुइसन नाम्बार 12। बे कुइसन नाम्बार 12 बे मोनब्रैखौ आङो जोबोद इजि मेथड एबा गोरलै मावसुलुजों नोंसोरनो सल्भ खालामनानै दिन्थिगोन। नोंसोर बे भिडिअ'खौ नायनायनि उनाव ओरैबायदि जोबोद इजि मोनगोन दि बेबायदि कुइसनफोरखौ नोंसोरो ओरैनो हानाय जाहैगोन। बेनि थाखाय भिडिअ'खौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलां आरो बे भिडिअ'नि एबा बे Hslc 2019 इयारनि पार्ट 1 पार्ट 2 खौ नोंसोरो नुवाखैब्ला बे भिडिअ'खौ नायनो हागोन। बे भिडिअ'नि लिंकखौ गोजौनि आई बाटनाव आरो डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। नोंसोरो बे लिंकफोराव थांनानै नायनानै ला। A circle can have parallel tangents at the most. मोनसे बेंखनाव बांसिनब्लाबो दों लिग नांज्रिद हांगो थानो हागौ। अपसनफोरा नाम्बार 1, नाम्बार बी 2, नाम्बार सी 3, नाम्बार डी 4। बबे मोनसेया जागोन बेखौ सेलेक्ट खालामनांगौ। जों जेब्लाबो मिथिखायो मोनसे सार्कोलहा जेब्लाबो अनलि 2 पेरालेल टेन्जेन्ट्सफोर थायो। बेनि उनाव बर'आव मोनसे बेंखनाव बांसिनब्लाबो दोंनैल' लिग नांज्रिद हांगो थानो हायो। बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखि। बे लेसन 10 निफ्राय फैदों। अब्ला बेनि कारेक्ट अपसना बबे जागोन? बे बी नाम्बार 2 आ जागोन। बेनिफ्राय जों डाइरेक्टलि बुंनो हायो ए सार्कोल कैन हैव 2 पेरालेल टेन्जेन्ट्स एट द मोस्ट। आरो बर'आव मोनसे बेंखनाव बांसिनब्लाबो दोंनै लिग नांज्रिद हांगो थानो हागौ। जेब्लाबो बेखौ गोसोआव लाखि। दोंनैल' नांज्रिद हांखो थायो बेंखनाव एबा पेरालेल टेन्जेन्ट्स थायो मोनसे सार्कोलाव दोंनैल' थायो। बेखौ गोसोआव लाखि। अब्ला नेक्स्ट नाम्बार 10 द डिग्री मेजर अफ द एंगल एट द सेन्टर अफ ए सार्कोल इज 1। द एरिया अफ द सेक्टर इज आरो बर' फरायग्रोना लानि बेंखननि मिरुआव सोमजिहोनाय खनानि डिग्री जखाया 1। बें खोन्दोनि दब्लायथिया जाबाय अपसनफोरा होनाय दङ। नाम्बार ए आव पाइ आर स्क्वायर, बी आव पाइ आर स्क्वायर बाय 45, नाम्बार सी आव पाइ आर स्क्वायर बाय 180, लास्ट नाम्बार डी आव पाइ आर स्क्वायर बाय 360। खनसे कुइसनखौ फरायना नायबावनि द डिग्री मेजर अफ द एंगल एट द सेन्टर अफ ए सार्कोल इज 1। द एरिया अफ द सेक्टर इज बेयाव बुंदों मोनसे सार्कोलहा सेन्टाराव बेसेबां डिग्री सोमजिदोंनो 1 डिग्री। जुदि सार्कोलनि सेन्टाराव 1 डिग्री एंगल सोमजियोब्ला अब्ला एरिया अफ द सेक्टरा बेसेबां जागोन होननानै बुंदों। बेखौबो इजिलि डाइरेक्टलि जों बुंनो हायो। गोसोआव लाखि जेब्लाबो जुदि मोनसे सार्कोलनि सेन्टारनि एंगला 1 डिग्री जायो अब्ला बिनि एरिया अफ सेक्टरा जेब्लाबो लास्ट नाम्बार पाइ आर स्क्वायर बाय 360 जायो। बेखौ गोसोआव लाखि। बेनि थाखाय बिनि कारेक्ट अपसना नैबे डी जागोन। आरो जुदि बे सेन्टार अफ द सार्कोलनि एंगला 1 नि जायगायाव 360 जानायमोनब्ला बेनि कारेक्ट अपसना नैबे ए नाम्बारा जागौमोन। मानो होनबा 360 डिग्री जायोब्ला एरिया अफ द सेक्टरा जेब्लाबो पाइ आर स्क्वायर जायो। बेखौबो गोसोआव लाखि। आरो बर'आव नायनि बेंखननि मिरुआव सोमजिहोनाय खनानि डिग्री जखाया 1 एबा 1। बें खोन्दोनि दब्लायथिया जाबाय दहायनो बुजिखाबाय जानांगौ। जेब्लाबो बेंखननि मिरुआव सोमजिनाय खनानि डिग्री जखाया 1 जायोब्ला पाइ आर स्क्वायर बाय 360 जायो। बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखि। आरो जुदि बे 1 नि जायगायाव 360 जानायमोनब्ला बें खोन्दोनि दब्लायथिया बे फार्स्ट अपसन पाइ आर स्क्वायरा जागौमोन। बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखि। अब्ला नेक्स्ट नाम्बारखौ नायदो 11 नाम्बार द भल्युम अफ ए स्फियार इज 288 पाइ सेन्टिमिटार किउब। द रेडियास अफ द स्फियार इज मोनसे दुलुरनि रोजा गासैया 288 पाइ सेन्टिमिटार किउब। दुलुरनि सखावा जाबाय नाम्बार ए 2 सेन्टिमिटार, बी 4 सेन्टिमिटार, सी 6 सेन्टिमिटार एन्ड लास्ट नाम्बार डी 8 सेन्टिमिटार। बेवहाय खनसे कुइसनखौ फरायना नायबावनि इंलिसाव द भल्युम अफ ए स्फियार मोनसे स्फियारनि भल्युमा बेसेबां होनाय दङ? 288 पाइ सेन्टिमिटार किउब होनाय दङ। अब्ला माखौ दिहुननांगौ? द रेडियास अफ द स्फियार। बेयाव माखौ दिहुननो होदों? रेडियास अफ स्फियार। मोनसे स्फियारनि रेडियासखौ दिहुननांगौ। बेखौ जोङो फर्मुलाजों दिहुनलांगोन। बेखौ दिहुननायनि सिगां जों मोनसे फर्मुलाखौ मिथिनांगौ स्फियारनि भल्युम। स्फियारनि भल्युमा जेब्लाबो 4/3 पाइ आर किउब जायो। बेखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय जों इजिलि दिहुननो हागोन। बेखौ आं दा कपियाव सल्भ खालामनानै दिन्थिगोन। बर'आव नायग्रोनि मोनसे दुलुरनि रोजा गासैया 288 पाइ सेन्टिमिटार किउब। बेहाय होनाय दङ दुलुरनि रोजा गासै। दुलुरनि रोजा गासैखौ होनाय दङ 288 पाइ सेन्टिमिटार किउब। अब्ला माखौ दिहुननो थिनदों? बे दुलुरनिनो
सखावखौ दिहुननो होदों। बे दुलुरनि सखावा बे अपसनाव बबे मोनसे मिलायो बेखौ जोङो आंनि कपियाव सल्भ खालामनानै दिहुननानै दिन्थिगोन। बेखौ सल्भ खालामनायनि सिगां आं बुंखादोंमोन दुलुरनि रोजा गासैखौ मिथिनांगौ। दुलुरनि रोजा गासैनि फर्मुलाया 4/3 पाइ आर किउब। बेखौ आं दिन्थिलांनोसै। अब्ला आंनि कपियाव नायदो। 11 नाम्बारनि सलुशन। जेब्लाबो गिभेन मा होनाय दं बेखौ लिरना लानांगौ। बर'आव होनाय दं लिरबानो जाबाय। गिभेन भलिउम अफ ए स्फियार। भलिउम अफ स्फियार बेसेबां होनाय दङ? 288 पाइ सेन्टिमिटार किउब। बेखौ बर'आव बेबायदि लिरनांसिगोन। दुलुरनि स्फियार माने दुलुर होननानै बुंगोन बर'आव। दुलुरनि रोजा गासै। दुलुरनि रोजा गासै। दुलुरनि रोजा गासै समान 288 पाइ सेन्टिमिटार किउब। बेखौ होनाय दङ। नाथाय नाथाय we know that जों मिथिगौदि we know that बर'आव जों मिथिगौदि लिरबानो जाबाय। भलिउम अफ स्फियार। भलिउम अफ स्फियार इकुवेल टु 4/3 पाइ आर किउब। बे फर्मुलाखा जेब्लाबो गोसोआव लाखि। भलिउम अफ स्फियार माने 4/3 पाइ आर किउब। व्हेर जेराव आर इकुवेल टु रेडियास अफ ए स्फियार। आरआ रेडियास अफ स्फियार। बेखौ आं नोंसोरनि थाखाय दिन्थिबाय। बेखौ जोङो बेबायदि लिरालासिनो डाइरेक्ट लिरबाबो जाबाय। मानो होनब्ला आर होनबा रेडियास होननानै मिथिखायो। बा गोजौआव बेहाय बेबायदिबो लिरनो हायो लेट होननानै। अर बर'आव लिरनोसै बेखौ। आर इकुवेल टु दुलुरनि सखाव। दुलुरनि सखाव। दुलुरनि सखाव। बर'आव सखाव होननानै बुङो। सखावखौनो इंलिसाव रेडियास होननानै बुङो। बेहाय आर माने दुलुरनि सखाव, आर माने रेडियास अफ स्फियार। बेखौनो जों दिहुननांगौ दायो। बेखौ जों दिहुननो हागोन जेब्लाबो। बेहाय लिरखाबाय नै we know that जों मिथिगौदि भलिउम अफ स्फियार इकुवेल 4/3 पाइ आर किउब। एबा दुलुरनि रोजा गासैया 4/3 पाइ आर किउब। बेखौ लिरबाय थाला बुजिखाबाय जानांगौ बर' मिडियामना। बेहाय बेबायदि लिरनो हागोन आरो बर'आव लिरोब्ला दुलुरनि रोजा गासै। स्फियार माने दुलुर, भलिउम माने रोजा गासै नालाय दुलुरनि रोजा गासै इकुवेल 4/3 पाइ आर किउब। बेबायदिनो लिरबानो जाबाय। नाव एबा दानिया एकर्डिं टु कुइसन। AQ माने एकर्डिं टु कुइसन एबा बर'आव सोंथि बायदियै AQ डाइरेक्ट लिरबानो जाबाय। एकर्डिं टु कुइसन 4/3 पाइ आर किउब इकुवेल टु 288 सेन्टिमिटार किउब। बे बोरै जाखो होनोब्ला नायदो गोजौआव। फार्स्टआवनो मा लिरदों नाय। भलिउम अफ ए स्फियार इकुवेल टु 288 पाइ सेन्टिमिटार किउब। एबा दुलुरनि रोजा गासै 288 पाइ सेन्टिमिटार किउब। बे गिभेनखा। बेनि उनाव नाथाय we know that जों मिथिगौदि स्फियारनि मेन फर्मुलाया भलिउम अफ स्फियारनि मेन फर्मुलाया बेसेबां 4/3 पाइ आर किउब। एबा दुलुरनि रोजा गासैनि मेन फर्मुलाया मा 4/3 पाइ आर किउब। अब्ला जों बे दुलुरनि रोजा गासै एबा भलिउम अफ ए स्फियारनि जायगायाव माखौ फज'नो हागोन? बेखौ फज'नो हागोन 4/3 पाइ आर किउबखौ जोङो साबस्टिटिउट खालामनो हागोन बा फज'नो हागोन बिनि जायगायाव। इकुवेल टु 288 बेथ' कुइसनाव गिभेनखा नालाय होखानायखा। बे इकुवेल टु 288 बेनो बे थासिगोन। अब्ला जों बे दुलुरनि रोजा गासै एबा भलिउम अफ ए स्फियारनि जायगायाव माखौ साबस्टिटिउट खालामखो? नैबे 4/3 पाइ आर किउबखौ साबस्टिटिउट खालामबाय। इकुवेल टु बेनो बे एलाइनि गाहायाव। एकर्डिं टु कुइसन सोंथि बायदियै 4/3 पाइ आर किउब इकुवेल टु 288। बेखौ गिभेन नालाय कुइसनाव बे मेन फर्मुला। अब्ला जों बिनिफ्राय इजिलि माबेखौ दिहुननो हागोन? आर माने रेडियास सखाव। बेखौ जों बिनिफ्राय इजिलि दिहुननो हागोन। बेहाय मोनसे थालांदों 288 पाइ। मानो होनब्ला कुइसनाव 288 पाइ होखानाय दङ एलाइनि 288 पाइखौ जोङो बेयाव फज'नांगोन। अब्ला बे आरखौ दिहुननांगौ नालाय बे आर किउबखौ जों बेहाय लाखिनोसै। आर किउब
आर किउबखौ बिथिं लाखिदो इकुवेल खालामदो आर किउबखौ लाखियोब्ला बिसोर मोननैखौ बैथिं हरोब्ला मा जागोन बिनि गाहायाव थांगोन एबा डिवाइड जाहैगोन 288 पाइ सेन्टिमिटार किउब बाय 4/3 पाइ जोबोद इजि मोजाङै नायलां आर किउबानो थागोन इकुवेल बे पाइ काट जाबाय एबा दानजाबाय डिवाइड जाबाय अब्ला बेजोंल'सै 288/4/3 बेखौ माबादि लिरनांसिगोन बे डिवाइडमोन नालाय बे डिवाइडखौ माल्टिप्लिकेशन फर्माव लांसै मानो होनब्ला बे डाइरेक्टलि रानजाया बा डिवाइड खालामजाया बेबो फ्रेक्सनाव दङ अब्ला जों मा खालामगोन 4/3 खौ माल्टिप्लिकेशनाव लाङोब्ला बे गोजौनि गाहायाव फैसिगोन गाहायनिया गोजौआव फैसिगोन बेखौथ' मिथिखायो जानांगौ जायगाया एबा प्लेसआ चेन्ज जालायलायो मानो होनब्ला माल्टिप्लिकेशन फर्माव लाङोब्ला अब्ला 288 बे गोजौनिया जेबो सोलाया 288आ 88 थासिगोन इनटु 4/3 नि जायगायाव मा जासिगोन 3/4 मानो होनब्ला जायगा चेन्ज जायो बे गाहायनिया गोजौआव थांबाय गोजौनिया गाहायाव फैबाय बेबायदि जायो बे सेन्टिमिटार किउब बे इउनिटखौ बेयावनो दोनदो सेन्टिमिटार किउब अब्ला दानिया बे आर किउबानो थागोन इकुवेल 288 इनटु 3/4 बे 4 जों बेखौ डिवाइड खालामनो हायो बेखौ जों डिवाइड खालामनानै लानोसै डाइरेक्टलि खालामनो हायो 4 7 जार 28 4 सानजाबसिनि 28 मा आग्लायखो 9 एबा 8 आग्लायबाय बे 8 खौ 4 जों डिवाइड खालामनो हायो बेसेबां बेखौलाय इजिलि 4 2 जार 8 बेखौ इजिलि मिथिखायो बयबो 4 72 जार 288 बेखौ नोंसोर माल्टिप्लाइ खालामनानै नायनो हागोन 72 जों 4 जों माल्टिप्लाइ खालामोब्ला एबा सानजाबोब्ला 288 मोनो अब्ला बियो बे काट जाबाय गाहायाव जेबो नाम्बार्स एबा अनजिमा गैला गोजौआवल'सै 72 इनटु 3 बेखौ जों लिरनानै होनोसै 72 इनटु 3 सेन्टिमिटार किउब implies r cube equal 3 2 जार 6 3 7 जार 21 डाइरेक्टलि माल्टिप्लाइ खालामबाय नोंसोरो बहियाव माल्टिप्लाइ खालामनानै नाय माल्टिप्लाइ खालामोब्ला एबा सानजाबोब्ला 216 मोनगोन सेन्टिमिटार किउब r cube equal to 216 खौ 6 क्यूब लिरनो हायो सेन्टिमिटार किउब 6 क्यूब मानो लिरनो हायो होनोब्ला 6 इनटु 6 मोनथामजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 216 मोनो नोंसोर माल्टिप्लाइ खालामनानै नाय 6 6 आ 36 मोनो 36 इनटु 6 216 मोनो आरो जुदि बेबायदि किउब रुट दिहुननो रोङाब्ला बिनि थाखाय आं मोनसे भिडिअ बानायगोन बेनि थाखाय आंनि बे नटिफिकेशन मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला साबस्क्राइब खालाम बेल बाटनखौ प्रेस खालामना ला दायो जिखे माने बेखौ सल्व खालामना लाग्रोनि आर किउब इकुवेल टु 6 क्यूब सेन्टिमिटार किउब लाबाय अब्ला मा खालामगोन बेखौ आर किउब इकुवेल टु 6 क्यूब सेन्टिमिटार किउब सेन्टिमिटाराबो किउब 6 आबो किउब बिसोर मोननैनिबो पावारा सेम नालाय अब्ला जों बेखौ मोनसेयावनो लिरनोसै 6 सेन्टिमिटार होल ब्रेकेट किउब लिरबाय मोनसेखौनो लिरबाय अब्ला बेहायबो किउब बेबो 3 पावारा सेम बा जों दाननो हायो काट जायो बिसोर मोननैखौ काट खालामबाय अब्ला आर इकुवेल टु बेसेबां मोनगोन 6 सेन्टिमिटार देयरफर आर इकुवेल टु 6 सेन्टिमिटार आरा मामोन आरा स्फियारनि रेडियास एबा दुलुरनि मामोन बियो सखाव माखौ दिहुननो होदोंमोन दुलुरनि सखाव एबा स्फियारनि रेडियास एबा आर जायनि भेलुआ बेसेबां 6 सेन्टिमिटार बे 6 सेन्टिमिटार बबे अपसनाव दङ बेखौ जों नायनोसै अब्ला नायदो बिनि अपसनखौ नायदो ए नाम्बाराव 2 बि आव 4 सि आव 6 डि आव 8 अब्ला 6 सेन्टिमिटारा कारेक्ट एन्सार जागोन नैबे सी नाम्बारा नम्बर क्वेश्चन 12 द प्रोबेबिलिटी ऑफ एन इम्पॉसिबल इवेंट इज मोनसे जाथावै जाथायनि जाथावनाया जाबाय नाम्बार ए 0 बि 0.25 सी 0.5 एन्ड लास्ट नाम्बार डी 1 बियो जोबोर कमन क्वेश्चन बे फैफ्लेबाय थायो एभ्रि इयार बे फैनो नागिरबाय थायो बेखौ इजिलि गोसोआव लाखि बेखौ जों सल्व खालामलायनो गोनां गैया जेब्लाबो प्रोबेबिलिटी ऑफ एन इम्पॉसिबल इवेंटआ 0 जायो मोनसे जाथावै जाथायनि जाथावनाया जेब्लाबो 0 जायो बेनि थाखाय बेनि कारेक्ट एन्सारा ए नाम्बारा जागोन बेखौ गोसोआव लाखि बे फैफ्लेबाय थानो नागिरो अब्ला बेबायदिनो गोदान सानफ्रोमबो भिडिअ मोनबाय थानो थाखाय फरायसा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेल बाटनखौ प्रेस खालामना ला लाइक खालाम लोगोफोरनो शेयार खालाम बेबायदिनो एडुकेशनजों लोगोसे आं गोदान भिडिअ लाबोबाय थागोन मैथ साइन्स गुबुन आयदानिबो आं सल्व खालामगोन बेबायदिनो इंलिश मिडियाम मोननैबो मिडियामनि स्टुडेन्टफोरा नायनो हागोन अब्ला आसा खालामो फरायसा नोंथांमोना मोजाङै बुजिबाय नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय फाइनाली थैंक्स फॉर वाचिंग